Hey guys, hello India. लोगोफोर बैयाव बाथौ मन्दिर बानायदों आरो गामिनि सेंग्राफोरा हाबानि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था एसे रोंगोनबो नोंथांमोना नायै नायै जोबथारनायाव फाइनाल आं देखायगोन बे समायना महरखौ लोगोफोर नायलांबाय था दै अके चलो लोगोफोर नोंथांमोना फर्मुलाखौ एसे नायना ला नै माबायदि बानायो औवासो दै बे औवासो नाय ओरै नाय लोगोफोर ओरै नाय ओरै नाय ओरै नाय नैबे सिजौ नाय माबायदि बानायदों नाय नै नुदों लोगोफोर नुदों नाय लोगोफोर नाय लोगोफोर सोब औवा गोजा नै सिजौ बाथौ नै सोब औवासो नै औवा ओरै सै नाय ओरै नाय ओरै औवाजोब नाय ओरै औवाजोब नाय लोगोफोर बानायगासिनो सेंग्राफोरा बानायगासिनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय अब्ला नुनो मोनगोन बे मोनसे बाथौ मन्दपाव बोरै समायना महर लागोन अके लोगोफोर नायलांबाय था बे गामिनि सेंग्रा गोजा लोगोफोर नै लोगोफोर बाथौनि मन्दप बानायनो सुथलि लाबोबाय दे नै सुथलि ओमफ्राय नै बाथुरि कागज ओमफ्राय नै काजोलबो ब्लेक टिप थाखानांगोन दै नै नुदों दा नै सुथलि बाथुरि कागज ओमफ्राय नै नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम नै बोरै खादों नाय नै लोगोफोर नै बेबायदि औवा फिसा खानानै नोंथांमोना जोबथारनाय नुगोन आरो बिनि समायना महरखौ बाथौ मन्दप पेपार मारिगासिनो ब्लेडजों हादों ओमफ्राय नै सोंहांबायनो एसे नै सोंहांबाय पेपार होबाय नै पेपार नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था नै पेपार होबाय पेपार नै लोगोफोर आथा जाबाय नै वाव महर लाबायनो नै लोगोफोर महर लाबायनो नै महर लाबायनोखा ओइनै वाव नै लोगोफोर नाय वाव नै बानायगासिनो लोगोफोर बानायगासिनो जोबाखै दै जोबजासिम नायबाय था नै हा नै बिथाङानो मालिकआ इन्जिनियारा पेपार मारिगासिनो नै इन्जिनियारा नै सिटि नाय नै वाव नै इन्जिनियारखौ नाय इन्जिनियारखौ नाय नै अरिजिनाल होबाय नै अरिजिनाल नै मैथाजों सिथाबगोन मैदादो नै गलायबाय दैजों आथा बेनो आथा जागोन टेस्टिं नो दा टेस्टिं इदि खालामनानै होफानाय खालाम दानि आरो बेयावनो मोनसे होबाय थानाय माबा सावनाय नै मैदा बोरो टेस्टिं ना बोरो सुरुलाय ओ नै बोरै नाय बेखौ स्मक टाइप आरो ना नै मैदा नै जाबायनो नै नै लोगोफोर फाइनालि जाबाय बाथौ मन्दपा आरो बेखौ साजायबावगोन बेनोमोन आरो नै लोगोफोर फाइनालि जाबाय नै लोगोफोर नै लोगोफोर फाइनालि ओंखारबायना लोगोफोर